कुमारिकाता दख'रा एबसुआ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंदों। गोलोम बोथोरनि बन्द'खौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि दाब दाब जायगाफोरावनो बेसेन नाङै फोरोंथायनि मावबादा खुंदों। फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाय होनाय आरो गावनि रोंगौथिखौ बांहोनाय थांखिजों एबसुआ बे हाबाफारिखौ सिगांनिफ्रायनो लाबोदों। थिग बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय कुमारिकाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंदों। दावगांबारि गोजौ फरायसालियाव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 20 जुलाइ खालारसिम खुंजागोन बे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाया। 9 आरो 10 थाखोआव फरायबाय थानाय दाब दाब जायगानि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरानो बेवहाय बाहागो लाफैनो हागोन। गाहायै गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि ग्रामार बे मोनथाम आयदाखौ लानानै फोरोंथाय होगोन। थारैनो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर'सा आफादनि सिङावनो गोग्लैनाय जे कुमारिकाता दख'रा दुलाराय बर'सा आफादनि बानजायनायाव नैबे दावगांबारि गोजौ बर' फरायसालियाव जि गोलोम बोथोरनि बन्द'आव बेसेन नाङै फरायफारि फोरोंजेननायनि जे बेखेवजेननाय हाबाफारि, बेवहाय आङो बे हाबाफारिखौ बेखेवजेननाय महरै बाहागो लानो मोननानै आङो गिबियावनो जोबोद गोजोननाय मोनदों। बाथ्राया जाहैदों दिनै दुलाराय बर'सा आफादा जि गोलोम बोथोरनि बन्द'आव जिहेथु जोङो गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि फरायसा बिथांमोनखौ मोनसे गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय आरो अराय सम सोलोंथाइनि बिथिंजोंनो फरायसा बिथांमोना जाहाथे गोलोम बोथोरनि बन्द'आवबो फरायनायखौ जाहाथे गेप लाखिया, बेबायदि थांखिफोरखौ लानानै दुलाराय बर'सा आफादा गोलोम बोथोरनि बन्द'आव जोङो बेसेन नाङै फरायफारिखौ फोरोंनाय जायो। नाथाय दुलाराय बर'सा आफादा थांनाय समफोराव बा थांनाय बोसोरफोराव जेरैबायदि जोङो माने कचिंखौ फोरोंनायजोंनो फोरोंनाय बादि जों खालामालाबासिनो नैबे बोसोराव जोङो दख'रा आफादफोरखौ जोङो खावलायदों जाहाथे जोङो बे 20-25 दिनाव जिहेथु फोरोंथाय होनायाव गोबां सोलोंथाइखौनो जोङो लानो हाया, नाथाय बेनि गेजेरजों जाय सोलोंनायनि गेजेरजों गावनि केरियार दानायाव गोबां सोलोंथाइखौनो फरायसालिनि गेजेरजों मोननो हाया। ओंखायनो जोङो सानदों बे माने सामार माने कचिं जि खालामनाय, बेनि गेजेरजों जोंनि फरायसा बिथांमोना केरियार दानायाव माबादि लामाजों थाङोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो जिहेतु खम दिननि गेजेरावब्लाबो गावनि केरियार बानायनायाव जाहाथे मोनसे लामा मोनो, बेनि थाखायनो जोङो दिनफोरखौ लानानै जाहाथे थाखोखौ जोङो माने लाहोयो बे बिथोनफोरखौ हरनाय जादों। जेरैबायदि जोङो डक्टर जानो थाखाय सासे फरायसाया माबायदि लामा लानांगोन, UPSC एग्जाम होनो थाखाय माबादि सासे फरायसाया बे फरायलांनांगोन, APSC बा इन्जिनियार लेक्सारार बा सासे सिम्पल BSc जानो थाखायबो माबादि लामाजों थांनांगोन, बेनि सायाव आलादा आलादायै मोनसे मटिभेसन प्रग्राम लानो थाखायबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों। तामुलपुर जिल्लाया दख'रा आफादफोरखौ बेबायदि बिथोन होनाय जादों आरो जोंनि जि मोनसे टारगेट दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो जोङो बुंनांगोन। जोंनि बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाया कनसियास जादों सोलोंथाइनि बिथिङाव, गार्जेनफोरा कनसियास जादों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो साबायखर बावनांगोन जे जिल्लानि जि गार्जेनफोरनि नाजानाय, फरायसाफोरनि नाजानाय, जोंनि दुलाराय बर' आफाद बा बर' रायजो राजा मेलेमजिबि बेवहाय दिनैनि जि बेखेवजेननाय हाबाफारि, जोङो मालाबा सानो एबसुआ खामानि मावदों होननानै खालि बले एबसुनिल' खामानि होननानै सानो, नाथाय दिनै बेवहाय ओरैबायदि जोंनि सान्थौगिरिफोरा बाहागो लादों जाय मोनसे फोरोंगिरिबो खामानि मावो, UN एकाडेमि बायदिखौ सालायनाय बलराम बर' सारमोन बायदि, नबिन राभा बिथांमोना सासे सोलोंथाइगिरि, जेराव मनेस्वर माने बर' बिथांमोन बायदिया बेवहाय बाहागो लानानै बेनो मोनसे थुलुंगाखांनाय आरो जाय बिथांमोनखौ लानानै दिनै कुमारिकाता ओनसोलाव मोजां रिजाल्ट बेबायदि IIT आवबो एडमिसन मोननो हादों, सोरबाया बेबायदि इन्जिनियार लाइनावबो थांनो हादों, UPSC APSCनि थाखायबो दिनै एग्जाम पास खालामनानै दिनै APSC आवबो दिनै साख्रि मावनो हानाय लेभेला फैदों। ओंखायनो जोङो सोलोंथाइखौ अराय सम दुलाराय बर' आफादा मालाबाबो जोङो बेखौ माने गोख्रोंनिफ्राय गोख्रों खामानि मावनायाव जों माने बेखौ थांखि लागोन आरो बेबायदिनो जों खामानि मावदों आरो कुमारिकाता दख'रा दुलाराय बर' आफादा नैबे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं जोबोद साबायखर बावदों आरो एबसुआ अराय सम सोलोंथाइखौ लानानै मालाबाबो कमप्रमाइस खालामनाय जानाय नङा।